नामा हाबस'नाखै सोरबा दालाल खालामदों मोननांगौमोन खिन्थु बे दालाल खालामनायनि सायावसो जादों आरो बेफोरबायदि मोनैया बेखायनो आङो साव होनो सानदों जाय मानसिया बिसोर नाम लानानै बिसोर नामखौ एरख'दों बेयाव आफादाव थानाय रुंसारि जानायफोरनि जानानै आङो न' सिङाव थाहैनांबायना बहाथो सोरथो नायसनबावनो खिन्थु मोनसे दायथ' दङमोन जायफोर लिडार्सफोर बे एरियानि खामानि मावग्राफोरखौ मोनथिनायफोर समनिफ्राय हाथियार देनानै संग्राम खालामबोनानैहाय खस्थ' लाबोनाय दलद होफैला लाखालै दा आदा दलद होफैला लाखालै दा रिहेबिलिटेसननि फैसाखौ बे हुदाफानियाव आगोलाव थानायाव जोंनिनो खामानि हिसाबै थादोंमोन बेखायनो जोङो दिनै जेलनिफ्राय गबाय होननानै खोनानायखाय बिथांखौ लेंहरनानै जोङो गांसे आर'नाइजोंनो वेलकाम खालामनाय जाबाय आरो दे बाजार कमिटिनिफ्राय दे बियो थारमाने बेनि फिसालायाबो आफादाव थानानै थारमाने गावनि जिउखौ होनांगौ जादों ओमफ्राय बिसोरनाबो सेक मोनाखै हाग्रायाव माइरं बोनानै होग्रा माबा लामा बोथिना होग्रामोन बे जोंनि बे माबा सिनाजार हाग्रायाव बे मिथिजोबोमोन गासिबो ए टु जेड के साथ में मिलकर काम किया mana mana nih nama Subas Fitri बे समाव गावथानो नागिरदोंमोन न'खौ गावथानो हायाखै आंनि फंबायाबो रुंसारि जालांबाय बेनिफ्राय गाबनो ओंखारो आं मुखत पार्टी सार्टी लगाय किने मारिबो तो कि कब हिसाब नाय आरो किमान मारिसे आरो सानफ्रोमबो सेरमांगा दैयाव लांनानै गावलायबाय थायो माने आंनि फंबायबो दंमोन सासे आंनि फंबायाबो बे आफादावनो दंमोन बियो दा फैसा जानो थांबाय दा बियो गावथारजादों आरो गावथारजानायनि बेलायाव बिनि थाखाय जेबो अनसुंथाइ सरखारनिफ्राय मोननाय जायाखै खिन्थु आंना फंबाय दंमोन सासे अनजालु ब्रह्म होननाय आफादावबो मारु होनोमोन जायखिया बयबो मिथियोमोन बिथांखौ कारिगाव दं बाजार एरियायाव गावथारनाय जादों खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क गेटनिफ्राय जागायनाय जासिगोन लोगोफोर दिग्लि दे बे जायगाया जोङो दा सरलपारा थांगासिनो दङ आंजों लोगोसे दङ बि लाप्पा वान अफ द मोस्ट एक्टिभ एक्स एन्ड डेबि नोंनि आर्मि सिफमासो मिथिसिगोन सिगांनिया ओमफ्राय लोगोसे नै गामिनि सेंग्राफोर सानै दंफायो आरो सिगाङावबो दंबावो मैयाहाय जोङो बरफटार होननाय जायगायाव थांदों जेरावहाय एनडिएफबि मुंखौहाय बरफटार जायगायावसो एबा गामियाव दोननाय जादों BSF निफ्राय बियो मा सनावमोन आं बेखौ मिथिला दै बे जायगायाव बिथाङा गोदो थाबोदों नालाय दा बे एरियानि सेंग्राफोरा गावनि लोगोफोरा बिथांखौ वेलकाम खालामदों नै आं स्क्रिनाव होनानै होबाय आरो नैबे बाजारा बरफटार बाजार बियो साया बिराद गोथाव खाबनै लोंबाय आङो खाथा निमखिखौबो प्लेटसे जाबाय आङो प्लेटसे बिराद गोथाव ओमफ्राय बिथांखौथ' वेलकाम खालामबाय सुख दुख रायलायबाय गोबाव बोसोरनि उनाव फैनायथ' नङा होमबा ओमफ्राय बिनि उनावहाय फाथाबारियाव आदा साम'नि न'आवबो भिजिट खालामहैबाय बिथांनिनो लोगो बिनि हिनजावखौबो बे होजों थाबोनाय समाव लाङा हैबावनायसोनो नोङो लाङा हैलायनो मोन्दों बाराद्राय थानो हायिनि फाग्ला जासो बेखौ लांनो हायदां रायलायनानैहाय बिनि उनावहाय बिथांनि बिदा आदा जुनासनावबो हाबबोबाय देहाया एसे उसुबिदा जानानै दङ ट्रिटमेन्ट लागासिनो दङ नुहैनानै दुखु मोनदों आं मिथियामोन नोंबोथ' मिथियामोन जेलावसो मिथिना क'क्राझार जेलाव क'क्राझार जेलाव सोरबाखौ नायदों नोङो बिनि उनावहाय ओरै दाङापारायाव ब्रादार निपुलनाव थांबाय बिपुल ब्रादार बेबो आफादाव मस्ट एक्टिभमोन मा मुंमोनथाय आफादावबा बेयो अल आउट अपारेशनावनो बेबो रुंसारि जानानै थांबाय
बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै थांबाय बिराद दुखुनांथाव जानानै थांबाय बिथांनि गोथै सह'खौ न'खराव मोनबोनाय जायाखै सप्तासेनि उनावसो बिथांखौ होननानै मिथिनाय जादों आरो बे गोथै सह'खौ मोनदोंना मोनाखै ने गोथैयाथ' मोनबायमोन ओमफ्राय सिनायियाव थारमाने बेखौ दस्रायाव फबनाय जाबायमोन दस्रा न'खराव ओमफ्राय उनावसो मिथिनानै थारमाने फबखानायखाय जावखाङासै आरो होमब्लाबो जाय न'खराव फबदों बिसोर थारमाने मोजां समान होनानै फबखादों आरो फबदों आरो बिथाङा जोंनिनो जायगानिमोन दो आदा बिदिबा खोमसि जाबायलै थाखुमाखायोल' रायो केमेरायाव सेंग्राफ्रा ज' जाबाय नै हाब खोमसि जाबायलै नै औ गिबि सेन्टारावनो दिनैनि बे बेलासि समावहाय जोंजों वेलकाम खालामजानाय जोंनि गोबाव समनिफ्राय हाथियार देनानै संग्राम खालामबोनानैहाय खस्थ' लाबोनाय जोंनि लैथो फंबाय ओमफ्राय आफादनि नेमा जाहैबाय लाफा दा बिथांखौ सिगाङावनो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय दा आं बेखौनो बुंनो हास्थायदों दिनै बे लैथो फंबाया गोबाव सम बे एरियायाव थानानैहाय जों बे हारिनि सोमावसारनायावहाय बिथाङा बाहागो लाहैदोंमोन दा दिनैहाय जोङो नैबे दिनै 2 थारिखआवहायसो जोङो बिथांखौहाय लोगो मोननो हाबाय नैबे बर' फोथार गामियावहाय जोंनि बे उगुरि ओनसोल फाथाबारि ओनसोलावहाय बेनि थाखायहाय जोङो बिथाङा गोबां सम हाग्रा बंग्रा हारिनि थाखाय नांनानै अखा बांखा लेवारफोरजों सैसोबोनानैहाय नांबोनानै गोबाव सम खस्थ' लाबोनानै बिथाङा बेबायदिनो दुखु खस्थ' सहायबोदों बिनि गेजेरजों एसे उनाव बेबायदिनो निउक्लियार अपारेशन जानानैहाय अल क्लियार अपारेशन जानानै बिथाङा गभार्नमेन्ट पुलिसफोरजोंहाय आर्मिफोरजों हमजानानै बियो गोबाव सम जेल 10 बोसोरसिम जेल खाथिनानै थांनाय थारिखआवनो 20 थारिखआवसो बिथाङा गबोनो हादों बेल मोन्दों बिथांमोननि केसा दासिमबो जोबनो थाङाखै बिथांमोना बेलल' मोन्दों दा बिथांमोननि लाइफआ मा जाहैयो जोंबो बुंस'नो हाया बेनिखायनो खावलायदों जायफ्रा लिडारफोर बिथांमोननि केस सालायनायाव जाहाथे मोजांथारै हेफाजाब होनानैहाय बिथांमोननि केसफोरखौ फोजोबो आं बेखौनो आसा थाबाय जोङो बिथांनो जेबो जों होनो थाखाय जोंहा जेबो गैया जों गांफा गांफा आर'नाइजोंहायनो बिथांखौ बरायबाय अमाजों खुमब्राजों ओरै बोरमा बेदर दाउना बायो दे खै बोसोर मोनजाखैलै अमा बेदरना जाबायलै 9.5 बोसोराव जाबाय ओमफ्राय दा सोबानो हाबो आं गाया सिगां बे जानो हायामोन सोबानो हाबो नैबे आदामोननियाबो आदा लुइस होननाया आफानाव दंमोन 16 बेट्सनि लाफा होनोमोन नामा आदा ने ना आदा समान गैया रिहेबिलिटेसनखौथ' मोनाखिसै आदा ने ओमफ्राय मोननायनि सम्भाबना गैला खोमालै ने ना दङ बुंनो हाया नामा बिनिजों एखेमोन नै आदा लाफा लुइस होनना बुङो 16 बेट्सनि गैया रिहेबिलिटेसन मोनाखिसैनो गोमाबाय मानसियाथ' गैला दे बे अमा बेदरा नोंनि गोजा आं बिदैल' जागोन दे लांदो नै नोंनिखौ दोनहरजोब्बाय आं बे नोंनि जोबसै सोबानो हाबो नालाय नोंने दा दोनदोबोनो दोनदो बोरमाया आदा सामोननो दलद होफैला लाखालै दा आदा दलद होफैला लाखालै दा रिहेबिलिटेसननि फैसाखौ दायो दिनैनि उद्देश्यआ दिनै 3 आगस्ट जोङो नै सरलपारा थांगासिनो दङ बिथांनिनो एरियामोन बै समावहाय बे समावहाय नै बेफोरबायदि लामा जायाखैमोन गुगालायबावबायसो नै ब्लेकटप जानानैहाय बिदि गैयामोन दा सरलपारा पिकनिक स्पटआबो गैयामोन
दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एबा गाव थाबोनाय लोगोफ्रा बिथांखौहाय वेलकाम खालामनो नेनानै दङ जोङो बे लामाजों दिनैहाय फैनायनि थांखि गैयामोन जोङो बै गोबोरखि लामाजोंसो फैगौमोन सान्थिफुरजोंहाय थबस्र' बारस'ग्रा लावफानि दैया बिराद गिदिर जादोंनो बारनो हाया हानो नैबे लामाखौहाय जोङो लानाय जादों भिडिअखौ दिनैनो लास्ट खालामथ'नोसैलै लाबोथ'ला थाब थाब नुबाय थाबाय नोंखौहाय मानसिफोराबो मा गुरगुला गुरगुला नुबाय थाग्रा सानगोनलाय मानसिफ्रा नायनो बायो खिन्थु आंनि बिदा नालाय लोगोफोर बे हिसाबै माने जों सानैजों ज' थाबाय थानाय हिसाबै गोबाव समनि उनाव फैनायथ' गावनि एरियाफोरखौहाय नायनो लुबैयो माबायदि नंगौ नङा बे हिसाबै माने भिडिअफोरखौ लाबोनानै नोंथांमोननो एसे रिभिउ सिस्टेमाव खोन्थाबाय थानाय जादों आरो जेबो गाज्रि मोननाङा बुंनो थाङोब्ला सिगांनि 2003नि अल आउट अपारेसन आरो बिथांमोननि 2014नि अल आउट अपारेसन एसे आलादा आलादा बायदि मोनदों आं सिगांनिया टेक्न'लजिया एसे खममोन ना नोंसिनिहा आरो बेलेग टेक्न'लजि बाहायनाय जाबाय गेसबो गावबाय नोंसोरखौहाय ड्रन इउज खालामबाय बिराद खस्थ' मोननाय जाबाय लास्ट सेकेन्डसिम बादियानो होनजासै नोङो ने माबाया थाबोनाया अपारेसनाव बिराद गोबाव बियो हाग्रायाव ग्रुपाव थानांबाय ओमफ्राय लास्टावहाय बबेनिफ्राय ओंखारखो बबे हाग्रानिफ्राय बेहाय लोगोफोर गावस्रालायजोबनानै बेवहाय थारमाने काउन्टार जालायनानै गावस्रालायनानै जों सानै आन्दायनानै थादोंमोन आरो आन्दायनानै थानानै उनाव लोगो मोनफिननाय जायाखै आरो जों सानैजों ओमफ्राय बिदिनो 2 माससो थानानै फैसाबो गैया माबो गैया जानानै ओमफ्राय ओंखारबोबाय बेबो बुंबाय नों थांनो हायोबा थांदों होननानै सासेया आंबो थैबा थैनोसै होननानै फैबाय आङो आर्मिखौ उदैनो फैदों आङो मा जाथोंसै होननानै ओमफ्राय बेयावहाय टाउनावहाय मास मोनब्रै बादि थाखोमाबाय बियो उफाय गैया हमजाबाय ओमफ्राय नोङो लास्ट बायदि नोंदां जेलाव थांनाया आंनि लास्टाव दंबावो आंनि लास्टावथ' सानै फैबावदों ना बिनि सिगां गासैबो सिङाव गोजाखिसैमोन 18 थाखानो केसा बिना 18 थाखा एक्टिभ केडार्सफोरनि बिदिनो जाखायोलै नैलै माबा माबि जाबाय नै नायहरथ' उल्थाफोरनिया मा न' जाखो इयो जों हाबलांनाया खेबसेनो औ ओरैथ' मन्दिर बेयो हाबा होयो बेयावबो लोगोफोर नैबे मन्दिराव अबे नैबे बे दा गोदान बानायनायसो इयो दालाय बहा नों 10 बोसोरनि उनावसो फैबाय 10 बोसोर बेग्रा नों दा मबाइलानो जाला नोङो थुनायानो वाट्सआपबो जाला जेबो थुनो रोंला नोङो हांसो फोरोंगासिनो दं नोंखौ दा बाटारफ्लाइ मिउजियाम कनजारभेशन्स एन्ड रिसार्च सेन्टार आच्छा सिखिरि सेन्टार आरो सिखिरि दोनग्रा ओइ रायजोफोर सरलपारायाव फैयोब्ला बे लामायाव बिराद सिखिरि नुगोन बेखौ होबथानो नाङालै दे रावबो वर्ल्ड रेकर्ड दै एकदम माने बिटिसिनि बे हाग्रायाव सिखिरिया वर्ल्ड रेकर्ड दै आच्छा गावले मिथियो आरो बहुद सिस्टेमनि नुबाय जों सिगां आच्छा बहुद सिस्टेमनि दा आं एसे बुंनो नागिरदों जोंनि बे उल्थापानियाव आगोलाव थानायाव जोंनिनो कामान्डार हिसाबै थादोंमोन बेखायनो जोङो दिनै जेलनिफ्राय गबाय होननानै खोनानायखाय बिथांखौ लेंहरनानै जोङो गांसे आर'नाइजोंनो वेलकाम खालामनाय जाबाय आरो दे गोजोन्थों आच्छा NLB-निफ्राय सेक्सन कामान्डार औ दे औ औ दे औ आरो जोङो खोनानो मोन्दों बेवहाय सासे इउटुबार फैदोंनो बिथांनोबो गांसे आर'नाइजोंनो आंखौबो सोबावनोसै सोलायनाङामोन आंखौ दे गामि सिंनि जाबादा जा बरायनाया जों बेखिनियावनो जाबाय फट' सेसन दे थाहैदो दे सोरबा थाहैदो दे गोसोआवबो लायाखै
Menurut saudara, menurut saudara kalau malah kalau dia pergi apa ini? Giga sendiri. Giga sendiri. Lana semua sudah. उल्टा फानियाव माथो बिदि बाजार जागौलायसे अ दिनैहाय सानडे रबिबार बाजार दिननो उल्टा फानिया दिनै बहानिफ्राय फैयो बेफारिफोरालाय पाटगावनि फैयो सेरफांगुरिनि फैयो बाजार कमिटिनिफ्राय दे सिगां सिनायखानायसो बेबो आफादनि खामानियावनो हेल्प खालामनाय सिगां मा नांगौ आफादनि खामानियावनो होदोंमोन बे गुबुन जाथिफोरा सिगां 소신이구나. 거기서도 많죠. 왜 소신이구나. 왜 소신아? 맞아. 거기서도 बिसोरो माने एसे बावनानै बुङा दा गाननाया गैयाना जों आं हारसिंनो ओमफ्राय उनाव आरो फैबावगोन आरो माने जेनेबा गनाय गैया माखासे बियो दा माने बेनि फिसालायाबो आफादाव थानानै थारमाने गावनि जिउखौ होनांगौ जादों ओमफ्राय बिसोरनाबो सेक मोनाखै जाहैबाय दा बेबायदिनो गोबां आफादनि एक्टिभ केडारफ्राबो मोनै दङ आंनाव कन्टेक्ट खालामगासिनो दा बिनिखौ आं खोनानानै दुखु मोनबाय नै फिसालायानो आफादाव थानानै दिनै मोनाखै गोबां खोनानो मोनगासिनो दं थारमाने अनेक आफादनि खामानि मावनानै बुख्रुबजानाय जेलाव हाबनाय नासयजानाय बिसोर मानसिफ्रा जेबो सहाय मोनाखै इलेक्सनखौ मोनाखै सेकबो मोनाखै दा बेनाथ' देग नै माबा फिसालायानो आं गोनां समावनो रुंसारि जादों आं सानदोंमोन थारमाने बिसोर मोनजोब्बाय होननानै आं सानदोंमोन आरो ओमफ्राय आं जेलनिफ्राय गनानैसो मिथिबाय आङो अनेक थारमाने मोनाखै आरो बिराद दुखुनांथाव हायोबा सरकारा बेखौ एसे एनै सहाय खालामोबा मोजां सुबिदा होयोबा मोजां आरो गामिनि ओनसोलनि रायजो राजा बा बर'नि आफादफ्रा बे न'खरनि मानसिफोरखौ मान होनांगौ सनमान होनांगौ जेनेबा हारिनि थाखाय नांनानै रुंसारि जालांबाय सनमान होलायबा मोजां मोनजोब्बाय सोलोङा बर'मा थांबाय जोङो थांबाबो जों जेबो माबा खालामजायासै नङाब्रा जों जेल सिंनिफ्राय बुंनो आलादा जायोना जेनेबा लोगो लानो हायाबा जों आइखौ बुंनानै दोनबायबा आं आइनाव फन हरबा आइना खोन्था हरनो हागौ जोंना दिनै माखासे लेटारफोरखौ जों खालामनानै खोन्थाहरनो हायोमोन जोंनि आफादनि माखासे नांनानै खस्थ' मोनबोनाय सुखुजानाय जानाय दं
बिसोरनि नामखौ सासे नामखौ बुंनो हायोमोन रावबो खोन्दो लायाखै एकदम बोरायनानै बै समावबो गिनाय दंजोबो बयबो आंनि नाम सोरनो बेसेबां बुस्थु जादों बेखौथ' आं मिथियो मेरला दंजोबो वाह सिनाया जायो नोंखौ रिसार्च दखानाव गानसोग्राया उथाबो दखानालाय दे मादै बिरसे भाषा बोल्ने केতিয়া पाहिले এতিয়া আমি स्टार्ट गरेको दा फंनैसो ब्रादारा खोन्थाग्रोगोन बिथांमोनाखौ तारमाने बै समाव आं जेला बे ओनसोलाव थादोंमोन बिसोरो आफादनि गोबां खामानि मावना होदोंमोन बहुत इन्ट्रेस्टनि खामानि मावना होदोंमोन ओमफ्राय सोरबाया बिनि गेजेराव बहुतआनो बुख्रुब जादों सोरबा जेलाव थादों आरो दंबावोमोन दा माखासे मानसिफ्रा दस्रायाव दंहैयो बेनि थाखाय गैजोबा दा रादा दीपक मैं दीपक पोदार मैं पहले एमडीजी के साथ में मिलकर काम किया हमारे साथी लाफा सर इनके अंदर में मैंने काम किया था उस टाइम में पहले हमें बहुत कष्ट मिला और साथ में पुलिस आर्मी एसएसबी एनआईए इन लोगों ने मिलकर बहुत हैरेसमेंट किया है पानी भी डाला करंट शॉट भी दिया है साथ में आता है कपड़ा काला डाल के ले जाता है जो मन में उन लोग का आता है वो बुलवाता है हम लोग का हिसाब से नहीं होता हम लोग अपना हिसाब से चलाता है साथ में मतलब इतना टॉर्चर किया हमको 3 बार तो करंट शॉट दिया है अच्छा टोटली 11 बार हमको हैरेसमेंट किया है नहीं कुछ नहीं मिला कुछ नहीं मिला ना नोंसोरलाय आदा जोंहाबो जादों माबा बिसोरनो खबर लायो नोंसोरनो खबर होयो माबायो होननानै बुख्रुब जादों जोङो नामखौ खोन्था लागोन मा नाममोनलाय नोंनि आंनि नामा सुभाष छेत्री लाबायनोपुर भिलेज आदानिया ओमफ्राय आं नामा जवाहरलाल बर' आङो बिदिनो जों एसे नैबे लाफा सारमोननि सिगाङावनो एसे जोङो खामानि मावदोंमोन आरोखि बे खामानि मावनायावनो खामानियाथ' मावनांगौ एसे मावखाथारनांगौ नालाय मावनानै होबाय मावनानै होनायाव दा जोङो सेबजायो आरोखि आर्मिबो फैयो पुलिस फैयो फैनानै डाइरेक्ट लाङो जोंखौ ओमफ्राय फालि खाख्रबनानै फालि गोसोम मोनसै आरनिफ्राय एकदम दै लखबनोसै दै फुगाव होनोसै लन्डन खालामनोसै बुनोसै आजां गाजां बुनोसै हां मोनलायला एसे दै लुफावबाय थायो खुवा बिदि खालामदों आरोखि रिहेबिलिटेसननि थाखाय बिदि जेबो माबा रावबो खबर लाफैयाखै नामा रिहेबिलिटेसननि थाखायथ' जेबो खबरानो गैया बै समाव जि नाम लाबायदों बेयावहाय हरसननो मोनाखै हरनाय जायाखै बाहाय जों खबरखौ मोनाखैबा ओंखायनो हरनाय जायाखै आरोखि खबर दंबालाय हरनाय जागौमोन आदानिया आंखौ माने नैबे जोंना आंनि फंबायाबो एनडिपि सासे दंमोन आच्छा मनज ब्रह्म आं बारा रायलायनानै गाबनो ओंखारो बिराद खस्थ' मोनो ना नंगौ आदा नंगौ आंखौ मथा मथि आंखौ बिराद बुख्रुब सुख्रुब खालामनानै आंखौ 7 बार न'आव लायदों लांदों क'क्राझार फाथरगड़ाव लांनानै आंखौ दै लुदों फुंनि 9टानिफ्राय मोनानि 5टासिम कारेन्ट शट दै फुरा लुनानै उल्थाबानि जुद्ध बे लाबायनोपुर हाग्रा ओनसोलखौ आंखौ लानानै बेरायदों बे समाव गावथानो नागिरदोंमोन आंखौ गावथानो हायाखै बे समाव दुखु बिखा आंना सेवजोब्बाय दा बेनिखाय आंनि फंबायाबो रुंसारि जालांबाय बेनिखाय गाबनो ओंखारो आं आदामोननिसिम खुलुमनानै थाबाय आंखौ बिराद आं 3 माससो जादों 3 माससो जानायाव 6 बोसोरजोंसो केसखौ सुख'नो हादों বিকাশ ছেত্ৰী বিকাশ মগৰ তাৰ লগতে আগত থাকিছিলে ইয়াৰ গাঁৱৰ পৰা পলাই কিনে গৈছিলে এইফালে টাউনত বহিছে গাড়ী চলাই আছিলে বয়গাঁৱত মানে গাঁৱত আহিব নাপাৰা হ'ল বিচাৰি আছে তাৰপিছত ছাৰ লগত আৰু টাউনত লগ পাইছে ছাৰ লগত তাৰপিছত মানুহ বিচাৰি আছে আমাক বিচাৰি আছে ছাৰক ধৰিছে ছাৰক মানে ঘৰত যোৱাৰ টাইমত ছাৰক ধৰিছে তাৰপিছত একদিন আগত ছাৰক ধৰিছে নেক্সট দিনত মোক ধৰি কিনে বিষ্ণুৰে পুলিচ আইচি লৈ কিনে আহিছে দিছে কাৰেণ্ট শ্বট দিছে মাৰিছে মাৰ খাইছে তাৰপিছত ৰাতি
আমাৰ এইফালে উল্টাপানী গাঁৱত লৈ কিনে আহিছে ৰাতিপুৱা মুখত পাৰ্টি চাৰ্টি লগাই কিনে মাৰিব তোৰ কি ক'ব হিচাপ নাই আৰু কিমান মাৰিছে আৰু তাত मुङा दामफा ब्रह्म गामि लाबायनिफोर नंगौ बिदि खामानियाव मावनानै जोङो खस्थ' मोन्दों जाथिनि मावनायाव हेफाजाब होनायाव बे समाव रावबो जोंनाव बांद्राय दिफारेन्ट मानसि गैथ'वामोन पुलिसबो गैथ'वामोन बे समाव बिसोर गावसोरबो बिनि आफादनि मानसिफोर आजादि बेरायखायोमोन ओमफ्राय उफाय गैया सानसेखालि जोंखौ बिदिनो खामानि थिनबाय आरो खामानिखौथ' मावनांगौ जाबाय उफाय गैया मावै मावनानै जोंबो अभार जालांबाय मावनायाबो सिनायथि जाबाय आजिखालि बाजार ओनसोलाव बिराद मानसि माबा नोजोर थायो बिसोर मिथिबाय खोन्थाना होबाय आरो पुलिसफोरनो खस्थ' मोनबाय आरो खस्थ' मोनबाय आर्मिफ्रा लांदों गोसोबादि बुख्रुबदों गोसोबादि गावसोर खस्थ' होनांगौ बादिखौ होदों बिसोरथ' नेमखा कारेन्ट होनाय दै गन्थं दै लुनाय बे हुदाखा लांदों आंखौ पार्कआव सानबादों हैदों राजपुत रेजिमेन्टमोन बिसोर बिराद खस्थ' होदों जेरा नों गावनो जिराय थादों मुसारनाव सानफ्रामबो सेरमांगा दैयाव लांनानै गावलायबाय थायो ओमफ्राय बिदिनो सासे जों बै उल्टापानि गामिनि आर्मि दंमोन आरो बे गावनि न'खरनि मानसि लांफाजानाय हिसाबै बे थांनानै एसे रायलायनानै आरायग' जादों आरो माने आंनि फंबायबो दंमोन सासे आंनि फंबायाबो बे आफादावनो दंमोन बियो दा रुंसारि जानानै थांबाय दा बियो गावथारजादों आरो गावथारजानायनि बेलायाव बिनि थाखाय जेबो अनसुंथाइ सरखारनिफ्राय मोननाय जायाखै खस्थ' मस्थ' जानानै दा उन्दै सानै थांलांबाय दा बिसिया रान्दि जाबाय बिसिया रान्दि जानानै दा गोदाव सोराव बिदिनो जानानै दङ आरो उफाय गैया बुंनांगौआ बेखिनियानो आरो ब्रादारनिया आंनिया मन्जिल ब्रह्म आं उल्टापानि लाबायनिफोरनि नंगौ जोङो गोदोनिफ्रायनो जेब्ला उल्टापानियाव NDP आफादा सफैजेनदों बेनिफ्राय खस्थ' मावनानै अनेक खस्थ' मोनबाय दा आङोथ' बांद्राय बुख्रुब सुख्रुब आङो जेबो मोनाखै मोननाया खिन्थु आंना फंबाय दंमोन सासे अनजालु ब्रह्म होननाय आफादावबो मारु होनोमोन जायखिया बयबो मिथियोमोन बिथांखौ कारिगाव आदं बाजार एरियायाव गावथारनाय जादों आर्मिफ्रानो हमनानै थिनालिनि रुगुं होननाय दंखायोमोन बेजों बे रुगुंजों मारुजोंखौ एखे लोगो गावथारदों बेनिखायनो दासिमबो सरकारनिफ्राय मोनसेबो अनसुंथाइबो मोनाखै आरो खबरबो सरकारनि मानसिफ्राबो आखाइ गोनांफ्राबो दासिमबो मारै दं मा रोखोमै दं बेफोरनि फारसे जेबो खबर लाफैनाय जायाखै बेनि थाखायनो सरकारा माबा मोनसे अननानै बे न'खरनो बिमायाबो रान्दि दा बिफाबो गैला एसे अनसुंथाइफोर बिनि नामाव रिहेबिलिटेसन मोननांगौफोरखौ मोनोब्ला मोजां जागोन नामा होननानै थैनानै थांबाय रिहेबिलिटेसनखौ दासिमबो मोननाय जायाखै बेखौ सरकारनिफ्रायबो थांबाय थांनाया फेरेंगा सारनाव सावरायनायाव थांबाय अनेक बार खबर हैबाय आं थांनानै ओमफ्राय दासिमबो बिसोरो एक्सेप्ट खालामनाय जायाखै आरोखि मा बुङो बिसोरलाय बिसोरो होनो जागोनल' होनो जागोननि उनाव बेसेबांदि खेबबोसो होलांखो दासिमबो मोननाय जायाखै आरो जेबो खबर गैया दासिमबो दैबायखौ लोगो मोनफैबाय नै दैबायखौ रिहेबिलिटेसन गैयालै नोंनाबो बा आसा दाखालामसैलै रिहेबिलिटेसन मोननाय नंला नंगौ नाजानोसै अमा बेदर आंथ' दाउसो जागोन बेदर नेगासिनो दं ओरै जाजेनबाय हनै नांला दे जानोसै न'आवनो थानानै जाबाय नामा आंलाय माथो मावो दालाय बिदिनो आबाद थास' बिफां गायनाय मैगं थाइगं गायनाय बिदिनो सोलिलांसै बिथाङाबो एक्स NDP दै लोगोफोर रिहेबिलिटेसन दासिमबो गैया बेबो बिदिनो गोबां NDPफोरा अरिजिनेल ट्रेनारफोरानो किलार्सफोरानो मोनाखिसै रिहेबिलिटेसनखौ दाबा मा प्रसेसआव दं बेखौ बुंनो हाया लोगोसे गोबां बुख्रुबजानाय NDPनि थाखाय खस्थ' मोननाय मावनायफोरा गैया आलां जालां गोदाव सोराव मानसिफोरासो नाम हरनानै न'खराव सानै गाहाम मोननायबो खौरां दङ बिदि जानो नाङामोन बिराद दुखुनांथाव भिलेज हेडमेन होनोलै फुराना नेपालि भिलेज हेडमेन लोगो लाफैदों फुराना पार्टनार ओंखारनो बाबायलै आं गारिनिफ्राय रायलायथोंसै गावसोर मा रायलायो मानसिफोराथ' जादों अखा हादोंबाबो
दै सेर सेरनो नैबे लाबानेपुर गामि सिगांहाय आं फैबाय थाग्रा न'आ नैबेनो सोलायथाराखै ने बेनो बे हाजोजों थायोमोन जों बेनो बेलाय माथो न'आलाय सिगां थाफैनायाबो बेनोखामोन दा न'आ हांसो मानै दंलायोमोन खोमालै गिदिर गिदिरनो हाबो दं खोमा मोनसे आरो हरनि हाग्राया बायाखै ने बैजों उन्दुयोमोन ना बै हाग्राजों ओरैबो गामि जाजोब्बाय सेस नों बाइक माग्राया बोरै मोनलाय जायगाया ओरैबो दोनोमोन दा ओरै लांथारनानै बाइक सिखोमानानैहाय थाबायनानै उन्दुयोमोन नों खय किल'मिटार गाहाम थाङोमोन 5 किल'मिटार सोलाय सोलाय खिन्थु बे हाग्राया दाबो दङ ओरैसो गामि जाजोब्बायनो बिराद बुरजा न'खर हाबनाय जाबायलै लोगोफोर आरो सफैनानै बिराद दुखुसो मोनलायलाङो हाग्रायाव माइरं बोनानै होग्रा माबा लामा बोथिना होग्रामोन बे जोंनि बे माबा सिखोनाजार हाग्रायाव बे मिथिजोबोमोन गासिबो ए टु जेड बे जोंखौ दैथिनदोंमोन आरो आन्दायखायामोन लामाखौ जेबो गैया आरो जेबो गैया थैनायनिबो बासिबाय आरो न'खरा नायदो गैला एकदम बिसियाबो थैबाय दा फिसाफोरबो बायरायाव थायो रावबो गैया गावहासो जाबा जाबाय जायाबा थाबाय खाबायना बे ओरै खारना जालाबाय सोमलाया ओमफ्राय ओरै डाइरेक्ट फाइजों माने बायसान्स जुदि फैब्ला नों गावनो सोमला सयथाबा पुरा फाइजों दं ओमफ्राय बिसिनि माबाखौथ' मिथिजोबा ना थाथ' एरिखौथ' मिथिगौ आङो माखासे सिंनायखौथ' मिथियाना आङो आन्दायबाय आं सौर मालायनि टेकनिकखौबो मोनफेरियाबा बोरै मिथियो खोन्थाबा मा होनगौमोन ना बे लाफाया बेखौ मोजां खोन्थाजोबा आदिलनिखौ थेकसे खालामगोन आरो सिगिल' बेफोरबायदि बेबायदि होननानै बुंब्लाथ' आङो बिदिखौ लागौमोन ना गाबोन हास्लाबला बै खनसेयाव माबाफोर फैबानो जाबाय आदै बिदाय लाबाय दे हामबायसै दे हर गोथौ जाबाय दायो न'आव सफैबाय लोगोफोर जोबनायनि सिगां फंनैसो जोङो आदानिफ्राय खोनासंनानै लानि नोंथांमोनाबो खोनासंदो नोंखौदि एसेबां सहाय होयोमोन बे रायजो राजाफोरा नोंथाङा दिनैहाय बिथांमोनखौ लोगो मोननानैहाय माबायदि मोनखो बेखौहाय फोरमायदो लोगो मोननानैथ' गोजोननायबो मोनदों खिन्थु आङो दुखुखौबो मोनदों गोजोननायनिफ्राय खिन्थु आं दुखुखौ बांसिन मोनदों मानो होनोबा आफादगिरि मावनानै इसिबां बुख्रेब जानाय दं कारेन्ट सर्ट होजानाय दं जेलाव हाबनांनाय दं न'खरनि मानसिफोर रुंसारि जालायनानै दं आफादाव थानानै बैसोर मानसिफ्रा दिनैसो मोनाखै आं दिनैसो थांनानै मिथिबाय आरो दिनै आंनाव बिराद खावलायदों आरो बिसोरनि लिंहरबाय थानायावनो आं थांदोंमोन दिनै बेफोर जाथायखौ खोनाबोनानै आं जोबोद दुखु मोनदों आरो बेफोरबायदि हरनायालाय नामा बिसोरनो हरदोंमोन बिसोरनिखौबो खिन्थु बिसोरनियाव नामा हाबस'नाखै सोरबा दालाल खालामदों मोननांगौमोन खिन्थु बे दालाल खालामनायनि सायावसो जादों आरो बेफोरबायदि मोनैया बेखायनो आङो साव होनो सानदों जाय मानसिया बिसोर नाम लानानै बिसोर नामखौ एरख'दों बे मानसिया फेरलेस जानानै थानांगौ बे आथिं आखाइ सेवनानै थानांगौ बेयाव आफादाव थानाय रुंसारि जानायफोरनि जानानै आङो बे बुस्थुखौ साव होगोन आं बे मानसिखौ बेसेबां बिदि अयथासार खालामनो नाङामोन आरो बिथाङा थानायमोनब्ला बे गासिबो जाफुंजोबगौमोन न' सिङाव थाहैनांबायना बहाथो सोरथो नायसनबावनो खिन्थु मोनसे दायथ' दङमोन जायफोर लिडार्सफोर बे एरियानि खामानि मावग्राफोरखौ मोनथिनायफोर बिथांमोना बेखौ दायथ' लानांगौमोन आं सानो आरो बिथांनि केसाव
बेखिनिया जाबाय आरोबाव जेलनिफ्राय गबोनाय गोबां आदामोन दं 45 जननिबो बारा गबोबाय बिथांमोननि आन्दारावबा सोर साबैसे दंबावो देग बिसिनि खस्थ' खालामनाय बुख्रुब जानाय जेलाव हाबनांनाय कारेन्ट सर्ट जानायखौ आं जेलाव थानाय समावनो मिथिहोजोबखादों आं हाग्रायाव थानाय समावबो आं मिथिखादों दिनै खिन्थु फैनानै नुबोयाखै जेबोखौनो मोनाखै खस्थ' खालामनायनि खोथाखौथ' बाथो आबादाव बुख्रुब जानाय खोथाखौ बाथो कारेन्ट सर्ट जानायखौ बाथो जायफोर आबादाव थांना रुंसारि जानानै दोनदों बिसोरबो गैबावासो ओरैबायदि दुखु नांथाव बिसोरनि दुखु खोनानै आंबो मोनबावदों दिनै बिराद दुखु आङो बेसेबां बेफोरबायदि जगायलु जाथायबो जानो हागौना जोंनि गेजेराव साननानै दुखु नाङो आङो आसरित आरो दा जोबथारनायावहाय नोङो मा बुंनो सानो जोबथारनायावथ' जेनेबा उल्थापानिनि रायजो राजाफोर आरो आं मैया थांदोंमोन बरपेटा फाथाबारि मावफाराव आं थांदोंमोन लोगोफोरनि खावलायनायाव बेयाव थांनायाव आंखौ बिराद मोजाङै वेलकाम खालामदों गोजोननाय लादों बिनि थाखाय बरपेटा मावफार फाथाबारि आरो उल्थापानि रायजो राजाखौ आं गोजोननाय लाहरनाय जाबाय नैबे फंबायनि चेनेलजों साबायखर थाबाय आंखौ सिगां जेरै अनोमोन दासिमबो बेबायदिनो आंखौ अनो आरो नोंसोरबो अनबाय था आंबो अनबाय थागोन जोबथारनायाव मोनसे कुइसनबाव जेलनिफ्राय बेसेबां गबोदों नोंसोरो दा जयैनो दङ ना दा ज'आवथ' दानाथ' ओरैनो एसे कन्टेक्टआ दंलायथ'यो खिन्थु थारमाने गैयि दंबावो नालाय मैयाथ' सानै गबावदोंमोन सनिफोरनिफ्राय ओमफ्राय सानै दंबावोमोन आंथ' दिनै ओरै सानसे थाहैनो खबर मोनासै दा गखोना माखो आं दासो सफैदों गाबोनसो आं खबर लानोसै आरो